हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयो जाहैबाय नोंथांमोना नुदोंमोन जे मैया सानसे सिगाङाव जोङो टेलेन्ट सार्च एग्जाम एबा बर'नि सायाव जिके लाबोनाय जादों जायफोर टेलेन्ट सार्च एग्जाम होगोन बिथांमोना बिनायखाय आरो बेजों लोगोसे टेलेन्ट सार्च एग्जाम जिरायाबाबो एनि जायखिजाया माबा मोनसे इन्टारभिउ दङब्ला एबा माबा मोनसे नलेज लानो गोसो दंबा बर'नि सायाव नोंथांमोना नायनो लागोन जेनेरेलि बयबो नायना लानो हानाय जागोन मिथिनानै लानो हानाय जागोन आरो बेखौ बेखायनो साफ्रोमनोबो बियो गोरा जानाय नङा माखासेया गोबाङानो मिथिखागोन नाथाय नैबे स्टुडेन्टफोरनि थाखाय बियो जोबोर इम्परटेन्ट जायफोरखौ मिथिस'आ आरो माबादिखौ सोंथावो बेखौ एसे आन्दाज खालामनो हानाय जागोन टेलेन्ट सार्च एग्जामनि थाखाय जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा कन्डाक्ट खालामनो नागिरदों आरो खालामबोगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन जेसेबांनाखि बर'नि सायाव कुइसन फैथावथाव दङ बेफोरखौबो बेयो हाबफागोन जेरै टेट बायदिसिनाफोर अदेबानि टेटफोरनि थाखाय सिगाङाव बानायखांखानाय दङ नाथाय नैबे जाहैबाय स्टुडेन्टफोरनि थाखाय बांसिन बेस्ट नाथाय जेनेरेलि बयबो हागोन बेखौ फार्स्टआव बुंखानाय जाबाय नैबे जाहैबाय पार्ट 2 पार्ट 1खौ डेसक्रिपसनाव लिंक दं बेजों थानानै नायनो हागोन जुदि नोंथांमोनहा नायाखैबा फार्स्टआव दं बेनिखायनो गोबाव खालामाजासे नुनो मोननाय जादों बर' सुंद' सल'नि सम्राट सोरखौ बुंनाय जायो बे जाहैबाय नीलकमल ब्रह्म आरो बर'नि सल'मानि सम्राटआ बर' सल'मा सम्राटआ जाहैबाय बेयो चित्तरन्जन मोसाहारि आरो बेनिफ्राय बर'नि गिबिसिन एमएलए आ सोर होनबा रुपनाथ ब्रह्म बर'नि सोरखौ मेस गान्धी होनना मिथिनो मोननाय जायो होनदों बे जाहैबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म दा बेनि अनगायैबो नोंथांमोना गुबुन गुबुन भिडिअ डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थानानै नायनो हागोन जुदि बेखिनियावनो नायालासे थांनो गोसो जादोंबा खेबसे हाबनानै नायलाय डिसक्रिपसनाव दा बेनिफ्राय दङ नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा हिन्जाव गोदाना हाबायाव गानग्रा दख'नाखौ मा बुंनाय जायो होनदों बे जाहैबाय दख'ना थावसि नाथाय जोङो जायखौ दानि लेटेस्ट जोंनाव जाबाय थानाय हाबा बेयाव जों नुनो मोननाय जाया जायखौ जोङो जोंनि ट्रेडिसनखौ खोमानानै लागासिनो दङ बुंजायो बेनि सायाव दा जेखि जाया मानो बेबायदि नैबे जाहैबाय फंसे सोदोबजों सोंनाय बायदिसो जायो एक्सुवेलि आरो फंसे सोदोबजों सोंनायाबो फैयो दा बेनि थाखाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय 120निबो बारा फंसे सोदोबजों बेबायदि गोनांथार बाथ्राफोरखौ बुथुमनानै फंसे सोदोब जथायनानै मोनसे भिडिअ आपल'ड खालामखानाय दङ बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनो हानाय जागोन लिंक दं बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बर'नि सोरखौ झान्सीनि रानि बुंनाय जायो होनदों बे जाहैबाय प्रमिला रानि ब्रह्म आरो बेनिफ्राय दङ दुलाराय बर' फरायसा एबा एबसुआ माब्ला उदखारि बेरेखा सान फालिनाय जायो होनदों बे जाहैबाय 30 जुलाइ जोहोलाव चन्द्र बसुमतारीनि थैनाय सान बेनिफ्राय बर' फरायसा सानखौ माब्ला फालिनाय जायो होनदों बे जाहैबाय 30 मार्च जायखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान जों बयबो मिथिगौ बेनिफ्राय दङ BKWSनि आबुं मुङा मा बेखौ सोंनो हालायगौ बावैसो 2020 मायथाइनि जिहेतु बिटिआर रेकर्ड बेजों मोनफानाय मोनसे जोंनि मा होनो बेनि फुल फर्मआ बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाय बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जथाय एबा हायुङारि गौथुम बेनिफ्राय दङ नुनो मोननाय जागोन बर'नि सोर गिबिसिन पद्मश्री बान्था मोनजेनदोंमोन होनदों बे जाहैबाय मदाराम ब्रह्म बेनि अनगायैबो गुबुन साथाम दंबावो जोंहा बेखौ नोंथांमोनहा सिगाङावबो मिथिखांबाय दा बेनि अनगायाव गाहायाव दंबावो नोंथांमोना नुदों बर'नि गुबै बिसाना मा बेसेबां होनदों बिसान माने हिसाब साननाय एबा अनजिमाया मोनबेसे आरो मा जागोन दा बेबादिबा मोनबा बे जाहैबाय 1 2 3 4 थारमाने 1 2 3 4 5 जेब्ला जोंनि बर'फोरनि साननाया सिगाङाव फार्स्टआव मोनबाल' मोनो बेखायनो जों दासिमबो फ्राय जोङो मोनबासिम गासैखौबो जोङो साननो रोङो मासे मानै माथाम माब्रै माबानि उनाव जोङो एसामिसनि गुबुननिखौ लाबोनो हायो मा 6 मा 7 मा 8 बेखौ उनावहाय बानायनाय जादों 10निफ्राय दासिम 100 1000 1 लाख बेफोरनिखौ नाथाय फार्स्टआव बेबायदि साननाय लेखायाव सोलोंनाय गैफैयैनि समावबो जोंना 1 2 3 4 5 दंखायोमोन होनदों ओंखायनो मोनबा बेनिफ्राय दं लावखार सोदोबा मा आथोननि सोदोब होनदों बे जाहैबाय नोंथांमोना नुदों बे जाहैबाय अरायजोला आथोननि सोदोब आरो बेबायदिबो फैगोन दा बेनिनो अरायजोला आथोन एबा अरायजो आथोन बेफोरखौ बुथुमनानै नाय हायोबा जेसेबांनाखि गासैखौबो होजोबनो हाया जानो हागौ नाथाय नोंथांमोना नागिरोबा मोनगोन डिसक्रिपसनाव बर' ग्रामारनि दङ बेयाव थांनानै नायबा नुगोन बेनिफ्राय बुथुमनानै मिथिखागोन ग्रामाराव थाखायो बेफोरो बेनिफ्राय दं बर'नि सोरखौ प्रजि बुंनाय जायो होनदों बे जाहैबाय प्रसेनजित ब्रह्म बिथांखौ मिथिनो मोननाय जादों आरो बेनिफ्राय बर'नि सोरखौ हायेननि सुफिन बुंनाय जायो बे जाहैबाय प्रमद चन्द्र ब्रह्म आरो बेनिबो बर'फोरनि सोरखौ गासै गैयाबाबो 20सा बर' गेदेमाफोरनि माने निकनेम एबा अनार गाबज्रिजानाय मुं दा बेबायदि प्रजि प्रसेनजित आरो बेनिफ्राय सभेन बेबायदि गुबुन गुबुन मुंजों मिथिजानाय गेदेमाफोर दङ बेफोरखौ नोंथांमोननो मोनसे मोजां भिडिअ बानायनाय दं बेखौबो डिसक्रिपसनाव लिंक होदों मोजाङै थांनानै नाय होनबा मिथिगोन बेनिफ्राय गासैखौबो होजोबनाय जायाखै बाहाय सासे सानै होनाय जादों माने माबादि सोंनो हागौ बेखौसो नोंथांमोननो आन्दाज खालामहोदों जिहेथु हायोबा होलांगोन बिदिनो साफा सानै सानै होनाय जाबाय गोनां मुंदांखा नेक्स्टआबो बेनिनो बर'नि दाउ खख्लें सोरखौ मिथिनाय जायो बे जाहैबाय सुलेखा बसुमतारी बिथां मेथाइ खनगिरि देंखोगिरि बेनिफ्राय दङ नोंथांमोना बाहाय नुगोन दानिया BWA नि आबुं मुङा मा होनदों बे जाहैबाय बड' राइटार्स एकाडेमि
बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया सोर होनदों बिथाङा जाबाय थरेन बर' आरो आथिखालनि एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया सोर बेखौबो मिथिनांगोन, बे जाहैबाय दिपेन बर'। बिनि उनाव दङ बर'नि गिबि खौरां बिलाइनि मुङा मा होनदों, बे जाहैबाय बनजार। बर' थुनलाइनि गिबि बिफा सोरखौ बुंनाय जायो होनदों, बे जाहैबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेल। बेखौ बयबो मिथिगौआनो फ्रायानो, दा मिथिखानायबो थागोन मिथियैबो थागोन, जेबो नङा। गासैनिनि गेजेरावहाय गोसोआव लानांगोन, आन्दाज खालामनांगोन। सोर बर' गेदेमाया गिबिसिन रेडिअ'आव मेथाइ खनजेनदोंमोननो, बिथाङा जाहैबाय नीलेश्वर ब्रह्म। बेनिफ्राय दङ बर' रावखौ माब्ला भारतनि संबिजिरनि 8थि फारिलाइयाव माने 8th सिडिउलाव सोनाय जादों, बे जाहैबाय 2004, 2003आव माने थामथिम खालामदों आरो 2004आव डिक्लेयार खालामदों। बेनिफ्राय दङ बिएसि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल, जोंना बिटिसि दा बिटिआर दा बिटिसिआ सिगाङाव बिएसिमोन, दा बे बिएसिखौ माला दाजेननाय जादों होनदों बेखौबो सोंनो हागौ, 1993 20 फेब्रुवारियाव। दा बेनिफ्राय दं आसाम बिधान सभा एबा आयेन आफादनि दानि गाहाय बुंथिगिरिया सोर होनदों, बे जाहैबाय बिस्वजित दैमारि। आरो बेनो फार्स्ट सोंनायखौ आलादा साइसै सोंनो हागौ, बर'नि सोर गेदेमाया गिबिसिन आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि एबा स्पिकार जाजेननो हादों, बेखौदिबो सोंनो हागौ। एखे खोथा, बिस्वजित दैमारि बिथाङानो दा जागासिनो दङ। सोंनायखौ स्टाइलखौ सोलायनो हागौ। बेनिफ्राय दङ बिटिसिआव मोनबेसे जिल्लाफोर दङ, बेखौबो गोसोखांहोनाय जादों, मोनबा। सिगाङाव मानो होनबा जोंहा मोनब्रैमोन, तामुलपुर जिल्लाया बावथ्राखै, बेखायनो बेखौ लाफानाय जादों। बेनिफ्राय डिआइडि लिटिल मास्टार 2022 मायथाइयाव जानाया जिहेथु मोसानाय बादायलायनाय, दा बेयाव सोर उइनार जानो हादों होनदों, बे जाहैबाय नबजित नार्जारि। बेखौ जों गोसोखांफिनदों, बयबो मिथिखादों नुखादों। आरो बेनिफ्राय सोंनाय स्टाइला एसे आलादायै सोंनो हागौ। डिआइडि नबजित नार्जारि बिथाङा डिआइडि लिटिल मास्टाराव बबे इयाराव बान्था मोनदोंमोन एबा उइनार जादोंमोन बेखौबो सोंनो हागौ। इयारखौबो बबे मोसानाय बादायलायनायाव माने देरहादोंमोन बेखौबो सोंनो हागौ, डिआइडि लिटिल मास्टार। आरो माब्ला देरहादोंमोन एबा नामखौ सोंनोबो हागौ, सोर देरहायामोन। दा बेनिफ्राय नेक्स्ट पार्ट 3 भिडिअ लाबोगासिनो दङ, कामिं सुन। आरो बिनि पिडिएफ फाइल दा जिखौ नायगासिनो दं बेनि डिसक्रिपसनाव लिंक दं, डाउनलड खालामनानै नट खालामनानै लानो हागोन। आरो स्क्रिनशट खालामनानैबो नट खालामनानै लानो हागोन। शेयार खालामनानै हो गुबुनफोरा मिथिनायनि थाखाय। गुबुन भिडिअनि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दं, हाबनानै नाय। गोजोन्थों।